फैजोंसारादि आंखौ बेफोरबायदि खालामगोन आं मालाबाबो सानाखैमोन। गोसोखांबानो गाबनो ओंखारो। नाथाय गाब्ला आं बे धोकेबाज मानसिफोरनि थाखाय गाबनानै जेबो लाब गैया। जागोदे फैजोंसार, नों आंखौ मोजां मोननांला, नों आंखौ ब्लकखौनो खालामना दोन। नों माबायदि मानसि आं हमना मोनखाबाय। बावलांनोथ' हाया, थेवब्लाबो लासै लासै बावलांनो नाजानांगोन। नोंनि गोसोआ सोलायबायबालाय माथो खालामबावनो, आंनि गोसोखौबो सोलायनांसिगोन। गोसोआवनो सानना लानांसिगोन आं गाज्रि सिमां नुदोंमोन होननानै। आब', नोंसा उन्दैफोरा जोंफोरखौ लांनो फैगासिनो। मा? आयु, फैमारबाय आरो बियो नोंसोरखौ लांनो? औ आब', माथो खालामबावनो, आंथ' थाङा होनना बुंदोंमोनानो दिनै। हे माबा मोस्रो मानो बेफोरबायदि, आं गाज्रि मोनगोनलै। दिनै थांनाङा दे। दादि आंखौ ओंखारना थानो होबायानो। र' फैथों र' नेरसोना। दिनैलाय मानो थांनांगौ, दिनै सानसेखिनिखौनो थानो हाया नामा बियो? फैथों र' बियो, ओंखारथ'नाङा र'। आरो आं नानि फिसानि थाखाय सना दानो होनाया जाथ'वाखैयानो। दिनै थांनाङा दे मोस्रोम, गाबोन नङाबा समफोर थांबानो जाबाय। आं सनाखौ दिनैसो खबर लानो थांनो नागिरदों र', दाखांबायना दाखाङाखैबा। दे जागोन दे। फैबाथाय बुंबानो जाबाय, नोङो अख्रा खालामबानो जाबाय, होमबानिया थागोन खोना दे। थागोन खोना नङा, थाथारनांगोन, नङाबा आं गाज्रि मोनगोनलै। मा बे फैनानै जोंहानाव साननैबो थानो हाया नामा? साननै थायाबाबो खमसे खम दिनैखिनिथ' था सानसे। दे जागोन दे, होमबा ओंखारथ'ला आङो, नोङो अख्रा खालामबानो जाबाय, होमबाना थागोन खोना दे। दे आं थानो होबाथाय थागोन खोना दे उन्दैफोरा। दा ओमफ्राय मा मोनफैबाय नामा? औ मोनफैसिगोन आब'। बे नेरसोनाबो मा मोनदों? आंहा ओरैनो टेनसन जाखादों, बिनि सायाव आरो मोस्रोममोनखौ लांनो फैबाय थादों। आंहा आयं किसमिसखौ नायबाथाय गोसोफोरखौ एसे मोजां मोनो। बियो आरो मानो लांफैनो नागिरदों? थांनो मोनमारा दे मोस्रोम दिनै। देहाय दे थाङा दे, नै ओंखारला आङो। जेखिजाया नोङो बुंबानो जाबाय नेरसोनखौ दिनै था होननानै। बुंगोन दे होमबालाय। गथ'आ गाबबाय खोनालै, नायहैनि र'। उन्दुलांनायखाय दसे गारना फैदोंमोन आं। थां। दिनै थाङाबाबोथ' गाबोन थांखानोसै बिसोरो। आयु, आं बोरै थागोन? बेसेबा दसेसि फोजोंसारा थाबाबो बेलेग बाथ्रामोन। फोजोंसारजों रायज्लायबाय थागौमोन। दा आंहा सोरजों रायज्लायनो? रावबो गैला आंहा। आं सानाखैमोनलै फोजोंसारखौ बेफोरबायदि खालामगोन होननानै। मागोआव लांगोन होननानै आथुर जानाया हनै दा फनखौनो हरला, ब्लक खालामना दोनजोब्बाय। फोथायनो हामारालै रावखौबो आजिखालि जुगाव। फोजोंसार, नों आंखौ थगायनानै नोंबो सानसे मोना थां फस्थायगोन नोंबो। संलायनोसै र', दिनैबा आरो मा जायो? संख्रि गोबाबसो जायोना ना संख्रि नांनायसो नङा? मैयानिखौथ' आं बेसेबा आसरित जादों। आं जानाय टाइमावथ' बेसेबा ग्रोबैनो नांखादोंमोन संख्रिया। ओमफ्राय आइनि फागोखिनिया मानो इसेबां गोबाब जाना थादों? ना गुसु जानायखायसो बेफोरबायदि गोबाब जाना थानाय? ना आङो खुरैयाव संख्रि दोनफ्लांनायमोन? नङा, ओंख्रियाथ' ओंख्रि, भाजायाबो आरो मानो संख्रि गोबाब जानाय? आं हमनायनो मोनलालै। खेबनै खेबथामबोथ' होफ्लाङाखैलै, आं पुरा गोसोआवनो दंखायो। आरो गोबाबबो जादों, ओरैबायदि गोबाब जादों, आयु आसरित मोनमारदों आं। जेखिजाया दिनै मोजाङै थाल होनानै संनांगोन आं। आइया मैयाबो अनाखानानै बानलुजोंनो ओंखाम जानांगौ जादों। मोना आब', मैयानि बायदि गोबाब संना होनांला आरो। मानो एथ'ग्राब गोबाब संनायमोन मैया नोङो, हा? नोंसोर जानाय टाइमावलाय माथो जेबोखौनो बुङाखैमोन? बे टाइमावलाय जेबो बुङासै आरोहाय, जोंफोर होनबाबो गोबाबबाबो जानो हायो। आइया आरो गोबाबबा जानो हायाना। जेखिजाया दिनै एथ'ग्राब गोबाब संनाङा आरो। आइया एसेबां मेंना फैयो, न'आव फैनानै जुदि ओंखाम गोजा जानांगौ जायो, माबायदि खोथा जागोन दिनै? मैयाबो बानलु गोजाजोंनो ओंखाम जानांगौ जादों। जागोन दे, दिनै मोजाङै संना दोनगोन, गोबाब खालामा दे। नङा, मैयानिखौथ' आं हमनोनो हायाखै, मानो इसेबां गोबाब जाना थानायबा? आंलाय मा मिथिगौ, गोबाब जाना थायाखै, गोबाबानो जाखादोंमोन। आंलाय माथो आं जानाय टाइमाव एसेबो गोबाबखौनो मोनजायाखैमोन। बेफोरखौनो आंलाय मा मिथिगौ, जेखिजाया गोबाबथार जादोंमोन मैया। मोजाङै सं दे, मोजाङै सं। ओरैनो दा मैगं थाइगंफोराबो बेसेबा दाम जाखादों। मैयाबो ओरैनो गारगारनायसो थांदों, दिनैबो जुदि गारगारनांगौ जायो। जागोन दे, दिनै मोजाङै संगोन आं, गोबाब खालामा। गोसो होना संबानो जाबाय। गोसो होनानैथ' संखायोना आङो। थेवब्लाबो मैयालाय मानोथ' बेफोरबायदि जानाय? गावगाया संख्रिफोरखौनो खेबथाम खेबब्रैयाव लागै होदोंमोन खोमा।
होआखैमोन आङो होआखैसो जागोन दे होआखै बेनिखायनोथ' गोबाब जादों नोंनिया खेबसे बुंनायखाय लाजि मोनदों खोमा जिखि जाया जमुना मोख्रि तुथ' गया रे दिनैबो संख्रि मुथासे होना दोनगोन आइनि ओंख्रि आरो भाजायाव तुथ' गया रे ससमुस गया जमुना मोख्रि उन्दैफोर दिनै हले थांनो मोना दे नोंसोरो नाङा दे थालायला दिनै बा उन्दैफोर न'आलाय मा खामानि दङ दिनैखिनिखौ थाथारनो हाया होमबा दिनै जुदि नोंसोरो हर थायाबा आं गाज्रि मोनमारगोन दे उन्दैफोर आयौ औ दिनैखिनिखौ थाथारदो आरो आङो आयं फिसानि थाखाय सना जरासे दानो होदोंमोन दाबो जायाखैयानो आं दिनैसो थांनो नागिरदों खबर लानो हाव नों मालाबा थांबाथाय लांदो सनाखौ नाङा दे उन्दैफोर दिनैखिनिखौ थाथारदो नङाबा गाज्रि मोनथारगोन आं दे जागोन दे बेवाइफोर थागोन दे थागोन होमबा आङो ओंखारमारला नांथ'ला दे होमबालाय गाबोन थांसिगोन बेवाइफोरा अबावबा आंखौसो रागा जोंगोन माथो होनाय नङा औ होजानाय नङा थर' मानोथ' होमबा दिनै सानसेखिनिखौनो थानो हाया दे दिनै सानसेखिनिखौ थाथानसै आरो बिदि होननानै गाबोनबो लाखिबावनांला आरो दे गाबोन सानसेया थाबावबायानो दे माथो जागोनखाय दाना जोंफोरखौ गाज्रि मोनोलै नोङो उन्दैफोर बिदि नङालै बेवाइफोर मा बिदि नङाथ' होमबालाय मानोथ' थाया साननै थाबा मा जायो दिनै दिनै आधा टाइम थांबायानो दे जेखि जाया दिनै थागोनथ' बेवाइफोर गाबोनलाय आरो मानो दे होमबा आङो साहा फुदुंनि र' जिरायथ'नाय औ दे माबा थिलुआलाय थिलुआ गामिथिंजायसो ओंखारलांदोंमोनलै थाबायनो हायो न' एसे औ एसे हाग्रा जाबाय दे होमबा आङो साहा फुदुंना लायनि र' साहा फुदुंखांनानै आङो सनाखौ खबर लानो थांसै दे नोंनिया बिब'आ लाखिमारबायलै आंखौ दिनै औ आंलाय दहायनो बुंखादों माथो आब'आ लाखिगोन होननानै गाबोननिफ्राय बेसेबा दरसिसि मोनमारसिगोन बियो औ मोनसिगोनथ' र' दिनै मास मोनथामानो थाबाय जोंफोरो आंबो आब'मोनखौ बेसेबा गोसोखांबाय थागोन बेफोरखौ बादहो र' माथो गुफुर गावदांदां समायनासिन जाना दंबावोलै नोङो आयु नंमारगौ नामाहाय नंगौ थर' सना नोंखौ दिनैसो दांनो मोनबायलै बेसेबा गोसोखांबाय थायो आङो नोंसोर सानैखौ नों मिथिगौना सना मिथिगौ दे आंबो गोसोखांबाय थायो आरो आइ किसमिसखौ बेसेबा बामनो लुबैयो आङो बिफानालाय लुगैखागोन ओमफ्राय आइजों सनियाजों गोसोखांना थांमाराबा नाम लायोना आइ किसमिसनि बिसोरखौलाय आरो मा होनना बुंबावनो नामखौनो लाया खेबसे नामाल'सो लादों खोनाया गोसोमखायनो आंनि फिसाजोखौ मोजां मोना बिसोरो आरो हिनजावसा जानायखाय बादो बेफोरखौनो साननानै आरो नों टेनसन जाबाय थानाङा मा दाबो सिरि मोननो जायाखै नामा किसमिसा आं बामैनोसोलै बामनो लुबैसोदोंलै आं बामै थां औ बामैनोसो आं थानो हाला फिसाजोखौ लानो लुबैसोदों थां बामै थांसो सोरनि रुमाव फुथुना दोनदों आब'नि रुमावनो फुथुना दोनदों दे थां बामै थां सिरि मोनबा मोनथोंसै दे गोबावथार उन्दुबायबो गथ'आ बामैनि र' आं बामै फिसाजोआ ओजों बादुलिथार उन्दुबाय थायो गथ' मानसि नालाय गथ' मानसिफोरा मा एसे उन्दुनो हामारो आयु जेखि जाया आब'आ एसे सान्थि मोनबाय दे दिनै थाङैखाय बा जोंफोर दिनै थांबाथाय बेसेबा रागा जोंमारगोन आब'आ बेसेबा दुखुबो मोनगौमोन आंबो आब'मोनखौ नागारना थांनो गोसो गैया नाथाय मा खालामबावनो दा थाङाबाबो जाया हिनजावनि फिसा अबावलाय बिमा बिफा फंबाय बिनानाव बिब'फोरखौ मोनबाय थानो आंनि सना माइनाव देरबायानो माथो एसे आयु गथ'आ सिरि मोनलायाखै दे उन्दु माइसि किउट आंनि आइ फिसाया बेखौनो गोसोम होनना बासिसोयो आइमोना गोसोमबाबोथ' किउट ना आरो मालाय सिख्ला देरबाथाय गुफुर जागोन आरो ओमफ्राय लोगोफोर मोनसे बाथ्रा नोंथांमोना सोरबा सोरबि बुङो आरो ना किसमिसखौ देरहोदो होननानै देरगोन साननैसोनि उनाव देरगोन ओरैनोबाबो मास मोनथामल'सो जाबाय नालाय थेवब्लाबो साननैसोनि उनावनो देरनाय होसिगोन आरो ना लोगोफोर कार्टुन नालाय दसेनो देरो नाय देरगोन र' लासैनो देरगोन सिख्ला गिदिर जासिगोन आंनि आइ किसमिसा न' आइ फिसाजोआलाय माथो सिरिखौनो मोनाखै औ सिरिखौनो मोनाखैथ' देरबायना एसे नानि फिसाया बिफा नों देरनाय नुदोंना देरबायथ' र' एसे देरगोन र' साननैसोनि उनाव सिख्लायानो जासिगोन औ ओमफ्राय आरो साननैसोनि उनाव हाबायानो हरनो जासिगोन नामा थेवब्लाबो आइ किसमिसखौ एसेबां थाब हाबा हरा फरायहोनांगोन बेखौ डक्टर नङाबा इन्जिनियार फरायहोथारनांगोन ओमफ्राय 29-30 बोसोरसोआवसो हाबा हरनांगोन बेखौ औ नंमारगौथ' र' बिमा डक्टर नङाबा इन्जिनियार फरायहोथारनांगोन
बिदिसो बुंदों र' ओमफ्राय फिसाजोआबा दा माबायदि जायो फरायनायफोराव मोजांसो जायोना गाज्रिसो जायो टिउसन होगोनब्रा मानो रोङा जानोलै रोंगोन न'आय मोस्रोम साहाया जाबायमोनलाय उन्दैफोरखौ लिंबो र' आब' थुदो साहा लोंनो थांसै ओमफ्राय नानिया आं लानि होमबालाय गाबोन न'आव थांनो मोनसिगोन ना जोंहा ओजों आबै दङ आनै दङ नोंखौ बामगोनथ' बिसोरबो आइ आरो सनिया बामनांगोन ना बाममाराबा मानो बामा जानो बिमा सोरबा गावगायनि फिसौजोखौनो बामा थायो थेवब्लाबो बिसोरो आइ किसमिसखौ मोजां मोनाना हौवासा जायैखाय आरो गोसोम जानायखाय औ थेवब्लाबो बिदि होननानै बामालासिनो थागोन नामा अनगोन ना अनगोन जेमानबाबो बिबै बिमानै मोनबाथ' मोजाङानो देनाय थु साहाया गुसु जासिगोन